थांनो आंनोथ' 10,000 दामिनिसो दख'ना नांगौमोन नाथाय साला बिसोरनियाव फैसायानो गैमारा 1,000 फटक सानदोंमोन मानसिफोरनि गेजेराव गाजा थाबायना दिन्थिगोन होननानै 10,000 दामिनि दख'नाखौ गाननानै दा गैला सिमाङानो भंग जालांबाय थेवब्लाबो उफाय गैया 3,500निखौनो बायनांसिगोन आरो एसेबां गोबाव समनि उनाव एबारसो फैदों फुजा बापरे बाप नायनो थांथारनांगोन दख'नाखौनो बायहैनोसैलै आंहा दायो फुजायाव थांनांगौ बिमाया जुदि सोङो दख'नाया बेसेबां लादो होनबा आंहा 2,000 होनना थगायगोन आरो आंहाथ' दख'नाफोरनि दामफोरखौ मिन्थिखाया र' मोसौ थगायनाय होनांगोन आइखौ दिनै नों आदा दख'नाया आइया गैया दे आइया गैयियावनो थां माखारै दे जागोन दे थांगोन ओमफ्राय आइया सोंबा बुंबानो जाबाय आथुरि थांदो लोगोफोरा आथुरि लिंनायखाय नोंखौ माथो होलाङासै बिदि बुं दे जागोन दे खोन्थागोन दे ओमफ्राय आदा नोंथ' दा फैखाला न' फैगोन आङो दख'नाखौ होनानैनो फैगोन ओमफ्राय दा हरावसो थांगोन फुजा नायनो ओमफ्राय फुजायाव बाजैखौ लोगो हमगोन आरो न' लोगो हमनांगोन लोगो हमबानो जाबाय फिल्म दिन्थिबानो जाबाय आरो चावमिनफोर दौबानो जाबाय पानिफुरिफोर जाबा दौगोन जाबाबो जायाबाबो नोङो जासै आरोलै जासिग्रो जागोन दे ओमफ्राय आदा आंनो खिन्थु जिलाफि लाबोनांगोन दे फुजानि जिलाफि जानो लुबैसोदों जागोन दे मा जानो बेखौनो होफैगोन आङो आदा बाजैखौ फट' थिखांना लाबोदे आङो बाजैखौ नायनो लुबैसोदों दे जागोन दे जागोन दे होननानै बावनाङा आरो दे बावा दे होनबा थांदो आइया गैयियावनो दे थाथ' होनबा दे बाजैनि फट'खौ थिखांनानै लाबोबा हामथारगौमोन दानो फैनो नागिरदों नामा आब' फोजोंसार आदाया औ दानो फैनो नागिरदों जोंहा गुमैयाबा जोंहा आब'नि थाखाय माबायदि दख'ना लाबोगोन जेखि जाया लाबोबाबो जागोन दे खम दामिनि दख'ना लाबोबाबो जेबो मोनालै आङो नंगौ नामा ओमफ्राय गुमैया मोनफैसिगोन नामा औ मोनफैसिगोन बुंदों ओमफ्राय आब' फोजोंसार आदाया माबा आदा लायनो आदा बुङै माबा आदासो बुंफ्लांबाय थायो गुमैसो होननांगौ दाथ' हाबा जाथ'वाखैना आदा बुंबाबो जेबो नङा दे र' बेफोरखौ बाद हो ओमफ्राय फोजोंसार गुमैया जुदि दिनै नोंनो दख'ना होफैयो ओमफ्राय दिनै फुजायाव थांगोन थाङा थांगोन थांगोन दे आङो फुजायाव पिस्तल बायगोन आरो जिसिपिबो बायगोन ओमफ्राय बेलुनबो बायगोन जागोन दे फैसाया थोयोबा बायना होगोन दे ओमफ्राय आब' आंनोबो बै बेलुनखौ नांगौलै बै लाभ बेलुना बेखौ मार मोजां नुखायो आङो जागोन दे जागोन दैलाय गुमैया मोनफैबाय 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 औ मोनफैबाय दे दा मालाय दख'नाया आब' नोंनियासो बेसेबा साफालै मोजां नुमारदोंना मोस्रोमागै हा नुमारदोंथ' आरो बित्तानोबो नंगौ बा आदा एसेबां मोजां दख'ना बायनो रोंगौ रोंगौथ' आरो नोंनि थाखायबो मालाबा गांसे लाबोगोन दे आङो जागोन दे गुमै आंनि थाखायबो लाबोदे गांसे ओमफ्राय नोंलाय बोरै नुदों मोजां नुदोंना नुवाखै दख'नाखौलाय नुलाया होनबा एसेबां समायना दख'नाखौनो फै न'आव जिरायफै नांलायला दे बिबारि आङो थांसै एसेबां थाब गुमै साहाबो लोंलांला होनबा नांला दे मोस्रोमागै एसे खामानि दं र' आंनिया दे होनबालाय खामानि दङबालाय थांबानो जाबाय ओमफ्राय दायो खैथासोआव थांगोन नोंसोरलाय फुजायाव 5टाफोरावनो थांगोन जोंफोरो दे होनबा आंबो थांगोन दे दायो लोगो हमहैगोन दे जागोन दे नो होनबा थांसै आङो लाबो दे होनबा थाथ'लायदो गासैबो थांसै दे गुमै मालाय आब' नोंनियासो एसेबां साफाना दख'नाया नंमारगौ एसेबां फसायखाबाय नोङो दख'नाखौ बित्तानोबो दे एसेबां फसायदोंबालाय नोङो गानबानो जाबाय आङो नोंनिखौ गानगोन आया आंलाय मानो गानलाबायनो मालाय नोंनि थाखायसो लाबोदों एसेबां अननानै लाबोदों गुमैया नोंनि थाखाय आरो गाज्रि मोनगोन माथो आंखौ गाननाय नुबा नोंखौ गानि नुबा मोना खोना दे नाङा गाना आङो लागि उनफोराव मालाबा गानगोन नंगौ दे होनबालाय गानाबालाय बायनो रोंगौ दे आरो गुमैयाबो कालारखौबो बेसेबा मोजां नुखादों आङो मोजां
बे फुजा खलायाव बोरै थाबिस गानना थांनो दिनै दा गामियावबा बेलेग न'आवबा बेलेग बे थाबिसखौ गानना थांबा आंनिया स्टाइलानो गैया जागोन रखरा स्टाइलानो थैगोन ओरैनोबाबो बालनि 10,000नि दख'नाखौ मोनासै बे 3,500नि दख'नाखौनो गानना थांनांगौ जाबाय आरो थै जों गामिनि मानसिफ्रा रावबो 10,000नि दख'नाखौनो बायाखै बेनिखायनोथ' आङो 10,000 गामिनि दख'नाखौ बायनानै जोंफोर गामिनि मानसिफोरनि सिगाङाव लेबेल खिन्थिनो सानदोंमोन दा आरो थां 3,500नि दख'नाजोंनो 3,500नि दख'नाखौबोसो गाननो मोननाय नङामोन बिमानि गान्दु सिङाव थानाय 1,500 फैसाखौ खावनानैसो 3,500नि मोनबाय नङाबाथ' नै 2,000नि थांनांगौमोन बिसोरासो भिखारिफोरानो अबाव एसेबां मोजां दामिक दख'ना गस्ला मोनदोंबा मा नोंसोरबो फुजायाव थांनो ओंखारदों नामा ओं आब' आब'आबो फुजायाव थांनो ओंखारदों नामा येस माजों थांनो नागिरदों आब' नोंसोरो जोंफोरहालाय मा गारि दङ मटर दङ बेफोरजोंनो थांगोन आरो दे थांबानो जाबाय दे नोंसोरथ' थाबायनासो थांगोन खोनानो बिबारि नोंसोरहाथ' साइकेलबो गैयालै गंसेबो गारिथ' बादहो बायना लाग्रा गंसे साइकेल ओमफ्राय मोनसे बाथ्रा नोंसोरहाथ' जानोनो फैसा थोआलै होनबा बोरैथ' एसेबां दामिनि दख'ना गस्ला बायनो हादोंलै मानो गैया आब' जोंफोरा ना फाननाय मैगं फाननाय फैसाफोरखौ जमायना दोनदोंमोन बेजोंनो बायदों आरो नंगौ मायाबा आंखौ थगायनो फैदों लाफाथिखौ जोंलाय मानो थगायनो आब' दे होनबा आब' जोंफोर थांसै गोबाव जाबाय जोंफोरनिया नोंजों रायज्लायबाय थानो सम गैया जोंहा बांद्राय भिखारिफोरा अबाव मोनमारदों एसेबां दामिनि दख'ना गस्ला सोरनिबाफोर फैसाफोरखौ खावाखै ना अबावबाफोर खोजाना मोनबायलै रखरा आब' मानसि जादोंना जायाखै फुजायाव जादों खोना हाल्ला जादों माथो दा फुजा खला सिङाव थांना नायबासो मोनथिसिगोन आब' आंनो खिन्थु पिस्तल नांगोन दे आं पिस्तल बायगोन ओमफ्राय बुमब्रो होननाय मबाइलखौबो नांगौ आंनो आयु गथ' गोरलै रखमनो ओमफ्राय आङो सेंग्रा आरो गथ' गोरलैयानो माथो ओमफ्राय आब' आं बिलुनबो बायगोन ओमफ्राय आङो चावमिनबो जागोन ओमफ्राय पानिपुरि ना मा होनो बेखौबो जागोन दे जानो हागोन दे मा जागोन आब' चावमिन जागोन ना पराथा जागोन ना माबा मा होनो बेखौ मम' जागोन ना पानिपुरि जागोन फैसा मिलायबा गासैखौबो जागोन फै ओमफ्राय आब' फोजोंसार आदायाबो फैगोन होनदों फैगोननो माला फैगोनथाय माथो मोनासिगोनानो बारा मोनायालागै थानो हाया थांनायावनो अबावबा हर जालांगोन थाबैनो थांनांगोन जोंफोरो ओइ आब' फोजोंसार गुमैखौ मा खालायगोन दे जागोन दे दसे उनाव फन खालायगोन र' फैदो फुजा खलायाव हाबहैनोसै थौ आब' जों मा बिदिनो गसंबाय थानोसै नामा होनबा माथो खालायनो थौ नङाबा चावमिनफोरखौनो जाहैनोसै नाङा र' जाथ'नो होआखै फोजोंसारा दावगाय फैबासो जानांगौनो जमा जाफागोननो मालाय इस ओमफ्राय आब' सार्केस नायगोन ना जादु नायगोन ना फिल्म नायगोन जानो फोजोंसारासो दा फोजोंसारा जि नायो बेखौनो नायनांसिगोन आरो ओमफ्राय सासेया पिस्तल बायनो थांनाया मा दाबो फैला मिन्थिया थाब फैनांगौ आरो आङो हारसिं थांनो होआखै बेयासो गाजानो हारसिं थांदों ओमफ्राय आब' फोजोंसारालाय माला फैगोन हरानो जाबाय माथो खोमसि जायियावनो न'आव थांगोन होननाया दालाय माथो हरानो जालायलांबाय जोंफोरखौ दोनहैगोननो दे न'आलागि हे साथाम बोरै दोनहैगोन बेलाय हागोन जोंफोर मानसिफोरा फिसा गोजाना आरो बिनि बाइकआ जनोबो मोजां माबा आयै बेयावनो गसंबाय थायोथ' माबाफोर बायनोसै मा बायनो दंखाजोबो माथो न'आवलाय माखौथ' नांगौ जालायखो आंनो जेसिबि गारि नांगौ
जेसिबि गारियालाय न'आवनो दंखायो माथो। आं बेफोरखौ जेबो मिन्थिया। आंनो नांगौ न'आव थानाया बोराय जाबाय। तु आरो आंखौ माबा जानो लुबैसोदों, चावमिन जानो तु। रलै नोंफायाबा अबाव थांखौ मानसिखौनो नुवाखै माथो। फैलाय नोंसा बाबाखौ बै सिगांहालागै नायहैग्रोनि। आं जेसिबि गारिखौसो बायग्रोगौमोन। फैसा गैयालै आंनियाव, नोंसा बाबानावसो दङ। गैयासो जागोन। बेलाय बेगाव दङ आं मिन्थिगौ। नङाबा नोंलाय बेगखौलाय मानोथो लागौमोन? आबा बे बेगाव आंहा फैसा गैयालै। आङो बे बेगखौ स्टाइलावसो लादों लायो। आरो आंहा लिपस्टिक आरो काजलसो लादों लायो बेगाव। बाव नोंसा नोंफाखौनो नुला माथो। फैलाय। हे आब' गसंबाय थानो बाबायलै। मा दाबो फैला? दिनै खेबसे फन खालायबावनाय। नाङा खालाया, डिस्टार्ब मोनगोन गारि सालायबाय थादोंना। आरो दसे सिगाङावसो खालायखांबाय। मोनफैसिगोन दे बे, मोनफैसिगोन होनना बुंदोंमोन ना। होनबा मुनि हारिफोरखौनो नायलाबायनि। बेयावनो गसंबाय थानोसै होनबा। रुलाय नेथारनि मोनफैथारसिगोन। मा जाबावनो। बैलाय फैबाय खोना न' नायनाय। औ नंगौ दे। बा गुमैया दासो एसेबां गोबाव नेखाबाय नोंखौ। नंगौ। नै बाइक दोननायावनो बेसेबा गोबाव जाखादों आंहा। मानसिबो जासोदोंना। औ बा सनाखौ जा समायना नुखादों। खैना गोदान रखमसो नुलाय लांदों। हारसिं फैदोंबा? औ हारसिङानो फैदों दे। ओमफ्राय नोंसोरो मायबाफोर लाबायना? लायाखैलै, नै आब'आनो थाइसे जायगानिफ्राय न' बरावबो थांनो नागिरा। बे थाइसे जायगायावनो गसंबाय थाबाय बेसेबा गोबाव। नंगौ। औलै गुमै। ओमफ्राय बाबुआलाय? पिस्तल ना माबा बायनो थांदोंमोनलै, माथो दाबो फैला मानसियानो। ओमफ्राय नोंसोरो मा नायगोन? फिल्म नायगोन ना जादु नायगोन ना मा नायगोन? नोङो जेखौ नायो बेखौनो नायगोन दे। नंगौ थ' होनबा फिल्मखौनो नायनोसै। जागोन दे। ओमफ्राय माबाफोर जाहैग्रोनि दानो नङाबा दायो फिल्मफोर नायखांनानै जाबाबो जागोन खोना। नंगौ दे होनबा जागोन दे। ओमफ्राय नोङो जोंफोरखौ दोनहैमारगोन ना? दोनहैलाया होमबा? माने हरबो जाबायना बेनिखायनो। दोनहैगोन दे गिनाङा। र' होनबा नोंसोर बेयावनो थाथ' दे, आङो टिकेट दानना फैनि। दे। सासेया नै दाबो फैला। बैलाय फैबाय खोनादों। नंगौ बान्द्राय गथ'आ साल्ला।